बेखौ हम मगर गारि सो जालायखो बबाव लांनो नागिरदों नोंसोर आंखौ हगार लाबो हगार आंखौ बबाव लांनो नागिरदों सो हगार आंखौ हगार फासिफोर बबाव लांनो नागिरदों नोंसोर आंखौ हगार आंखौ हगारना आंखौ हगारना ओइ सिरदादों ओइ गरम बिखौ हगारना आंखौ बस खाजाखौ जानांगौ दिनै हगारना आंखौ थाङा आंखौ हगार दैमु नोंखौ दिनै सोर रैखा खालामबावनो दैमु नोंखौ सोर रैखा खालामबावनो ओइ गोसो बायदि खालाम बेखौ गोसो बायदि खालामसै आं बेखौ बेथ' दैमुसो आंखौ जेबो दा खालामना दाना बहाय गबावनो नों सन्ना आंखौ सान्दुं खाथियाव रैखा खालाम अननानै ओइ मा खालामनो खाथियाव फैलायखो नों बाहाय दिनै हयले गला नोङो ओइ होनांगौ बेखौ बबेनि मोसौ बेरहा देखायनो फैदों बाहाय ओइ हो बेखौ ओइ बेटा औ ओरैनोसो दंलाबायोलै ये ओइ बेहाय मा खालामदों नोंसोरो साला बेटा दुख्लायजोब्बायसो बियो होदो बेखौ बबेनि दादागिरि जाखो बे साला है साला है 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 सोमखोर ओइ बाजा जोबलाय स्कट बेखौ लां खबर हगार फासिफोर हगार ओइ खाथो फालाफोर एबार गबाय नोंसोर बेटाफोर सोमखोर बिमा ओइ सोमखोर बिमा दै गिलास लाबोनोसै दै गांसो खारदोंलै आंखौ न' दैया दे सोमखोर फिसा ओइ सोमखोर फिसा नै नोमफानो खामफ्लाय लाबो नै फिफा खानायखौ सिनजादोंहाय नोङो साइस्थ'आ जोबोद गाज्रि जाबाय हाब बिमा खानाय सिनजानो नोंनाव खानाय सिनजानो फैसा दं दा आंनावथ' गरसेबो गैयाब्रा दङ आं मैगं फाननानै थाइसे थाइनै बुथुमनाय दं बेजोंनो सिनजाहैबानो जाबाय दे बिब्दिब्ला बिमा गाबोन नायगाव बाजारबो आं बे गाबोन नायगाव बाजाराव सिनजाहैनोसै ओंखाम जादिनि फैदो ओंखाम खुरैसै आङो थ' बिदिब्ला खुरैग्रोदो बिमा फिसा नोंबो जाखादिनि फैदो थ'आय Ada, sigrolai. Sigrini fैसा गामोन ला बबेनि फालतु फैयोब्रा जायालै बेखौ नुदों बिदिजों जायालै बोरै जानो गामोन बेखौजों बोरै सोलिनांगौ ओइ थु लोगोफोर
सुन्दुर मुन्दुर नाङालै नाङा जों सोबा जोंहा बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया जोंहा बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया ओइ मानो सोबा मानो सोबा नोङो Hey, shop. मानो सोबा ओइ साला ओइ सिगारेट सोबा नोंसोर ओइ मा सोबा फालाय ओइ बेयाव मा खालामनाय जादों ओइ माबोरै ओइ पुलिस ओइ खादो नोंसोरखौ फानसेबाबो मोनगोन नोंसोरखौ फै फंबायमोन नोंसोर गासिबो कलेजाव थांगोन दे जागोन सार थांदो थौ सार दैमु ए माथो आदैसोलाय औ मादै फै जिरायफै जिरायथ'ला दे मादै ओइ दैमु माबे आयै नै नों दा फैदों ए माथो आदा सोलाय निजिरा माबा जादों नामा आदा जेबो जायाखै आं नोंखौसो लांनो होनना फैदों हा बेफोरखौ मा बुंनाय जादों आदै दैमुआथ' सोमखोरजों रादाय जाखाबाय बेफोरखौ उनाव मिन्थिसिगोन मादै फै दैमु थाथ' आयै मा खालामनाय जाखो बेलाय आदै हाबा हेलौ आयै मन्दिरसिम फैलाय हाबा आफा मासिबां हाखु दाखु लेंहरखो आंखौलाय ओरैनो हा मन्दिरावलाय मानो मा जादों निज्राय ओइ निज्राय थांगौ मामि मानोमोन मामि नों दा लेंहरदों मन्दिरसिम मानोबा नांगौनो जि हाखु दाखु लेंहरथारबाय नों थौग्रोथो थांहाय आं माबालायनि दे मामि बुलेब ओइ बुलेब बन्थ' अबहाय थांजोबखो बे गथ'फ्रा ओजों फैनायसाय नों दा मानोबा मन्दिरसिम लेंहरदों
आं थांग्रोनोसै आंनि उन उन फै सोमखोर निजिरायालाय फैगासिनो बियो आरो नोंसोर औ हाबा लाबाय जोङो नोंसोर मन्दिराव हाबा लाबाय बोथोरानो बेफोरबायदि थिनबायबा माथो खालामनो आदा नोंसोर औ आगै जों हाबा जाबाय थ' थांसै थ' फैदो आयौ हाबासो जालायबावबायलाय नारें खमलाबारि जाहाबलायथारदों माथो नंगौ बस नारें खमलाफोरबायदि गोजा जाहाबलायथारदों बिसोरखौ सारिखौबो हम आइदै आरो जुजिबावदोसो गाबदा आदा आदा आइ सना नों माबार फै हगार आंखौ हाबसै हगार गावगोन आइदै हगार आयौ फै हगार पाप्सिफोर सोरना सैमाफोर जानोल' बिसोरजोंनो बुजाजोब्बाय जेबो दा खालाम आंजों हेंथा नोंनि लामाया बेयावनो जोब्बाय सिखालाय अरगें फै अरगें बिसोरखौ लादोथ' आइ फिसा मा जाखो आइ फिसा दाबुसै सार दाबुसै आंनि फिसाखौ रैखा खालाय सार आंनि फिसाखौ रैखा खालाम रैखानि लामाखौ नांगौबा थानायाव थां आइयै फिसा आइयै फिसा सार आंनि फिसाखौ दालांसै आइयै फिसा हाबाब फिसावा आइयै फिसा अरगें मोजाङै था अरगें जेबो जायासै आफा सोमखोर ओरै फैथ' सोमखोर जों उन्दैनिफ्रायनो इसिबां लोगोमोन दिनै आं नोंनो मोनसे बान्था होनो नागिरदों नों बेखौ गनायनानै लानांगोन आखाइया हर सोमखोर बिनानाव नोंनि आखाइयाबो हर अरगें फिसा बिहामजोआलाय बोरो आयै नै नोंहामजोआ बेनो बोर सारसिदो आयै दे फिसाफोर आयै दे हामथारबाय फिसाफोर जाबाय दे फिसाफोर मादै आदायाथ' बाजै मोनबायलै आंखौबो बुलेटजों हाबा होदोब्रा मादै मालाय जरा जाजोब्बाय आंहाबो जरा जानो गोसो दंलै मादै हाबा होथारदोलै मादै सना खुलुमबाय थाथारनोसै आं